नोंथांमोना नुनो मोनदों सिकिउरिटी गार्डनि मोनसे सावगारि। नाथाय बे सावगारिया नुनाय सिकिउरिटी गार्डआ गार्ड नंला एबा गार्डनि खामानि मावला। सेंग्रा समाव सिकिउरिटी गार्ड मावनो हानाय बे समायना सेंग्राया गावनि खामानिखौ गारनानै दिनैनि दिनाव नखरखौ मिन्थियै जालांनो हमलांदों। बे सुबुङानो जादों चिरां जिल्ला बेंटल हालामनि सेबक गयारी, निज्रापारा गामिनि अमृत गयारीनि फिसाज्ला। सेबक गयारीया सेंग्रा समाव सासे सिकिउरिटी गार्ड मावबोनाय नखरखौ नायनो हानाय सुबुंमोन। बिथां सेबक गयारीया बेराफारसेथिं हाबा जाखानाय आरो सानै समायना फिसाफोर दं। बे नखरखौ नायनो हानाय सासे मोजां सुबुंमोन। नाथाय दुखुनांथाव खौराङा बेनोदि बिथां सेबक गयारीया गाज्रि बार नांनानै गाज्रि हालोदाव थानो गोनां जायो। थांनाय माखासे समनि गेजेराव खामानि मावनो थाखाय न'निफ्राय ओंखारलाङो। बे समनिफ्रायनो बिथां सेबक गयारीया न'आव गैया होननानै जोंनि खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों। नखरनि बिफा आरो गावनिनो अनजालि बिसि सम्पा गयारीयाबो न' फारसे गावनि फिसायखौ फैफिननो खावलायदों आरो सोरबाफोर नुयोब्ला जानबुं नम्बराव खिन्थाहरनो खावलायदों। जानबुं नम्बर 7637880028। अमृत गयारी आंनि मुङा। मा गामि बे? निज्रापारा। मा एरिया गोलैयो बेयो? बे एरियाया दा ओरैनो माबा गोलैयो मा होनो बेंटल एरिया। आंनि न'खरावथ' बेबायदिनो समयसा माने बहुद समयसा जाना थांबाय। माने आंनिया बुरियाबो गोमालांबाय आरो फिसाला गेदेर सासे दंमोन, बे फिसाला सासेयाबो गोमालांबाय आरो दा बे फिसाला उन्दै सासे दंमोन, बे फिसाला उन्दैयाबो दा बेबायदिनो खर' गाज्रि जानानै दा बिदिनो गोदाव सोराव साख्रि मोन्दोंमोन, मोनाखै नङा मोन्दोंमोन बियो हमगार्ड साख्रि। नाथाय बिनि खाफालानो गाज्रि जाहैबाय। दा बिनि खाफाल गाज्रि माने आंनिनो गाज्रि जाहैबाय दा न'खरा। दा न'खरा आंनालाय सिलिंखार आरो थेर बेथेर जों बुरिबो गैया, न'खर सामलायनो रावबो गैया। बिनि थाखायनो आंहा माने बिराद समयसायाव गोलैबाय आं। दा ओंखायनो फिसालाखौ मोनब्ला आङो लुबैदों माने फैनानै थाफैथोंसै, मोनब्ला अबावहाय दङ बे आंनि माबायाव जाहाथे आंनि फन नम्बराव जाहाथे हरथोंसै। आंनि फन नम्बरा जाबाय 7637880028 आंनि फन नम्बरा। बेवहाय जाहाथे अननानै आंनो माने मोनोब्ला हरथोंसै। दा पुलिसफ्रा जुदि बायसान्स मोनबाय बायोब्ला बिसोरबो जाहाथे हमनानै जाहाथे गारियाव थिखांना हरो। ओरैनो बबाव दंहैयो मानसिया? ओरैनो दा मानसिया माबायाव दंहैयो आरो आन्द्रायाव दंहैयो होननानै अखालि फन खालामहरदोंमोन जोंहा बिहामजोनि। फन खालामनाया जुन मासनि जुन फारखिजुलिनिफ्राय थांदों। नोंसिनि न'आथ' बबावबा? आंनिया दिहिरा। नोंसोर बबाव फैनानै बेसे गोबाव जाखो? आरो 9 माससो जाफैबाय आङो फैनानै थाफैनाया बेवहाय। फेब्रुवारि बेसे सनमोनलै? 2012। 2012। औ। मा खालामनो आंनि फिसाला दिनै आजि इमान दिन जालांबाय। दिनै एप्रिलनि 26 थारिखआव बियो माने माबायाव थांदोंमोन बेंगलर तामिलनाडुआव थांदोंमोन। तामिलनाडुआव थांनायनिफ्राय बिनिफ्रायनो मानसियानो दा निरुदेस जाना दं, खबर गैया। दा ओंखायनो गोदाव सोराव न'खरा। आंहा दा ओंखायनो फिसा हौवाखौ आंनो नांगौ होननानै आं आसा खालामदों। जाहाथे जिथुनाखि मानसिफ्रा जाय माने खाथि खाला जुदि सोरबा मिथिनाय दङब्ला जाहाथे आंनि फिसाला सेबक गयारीखौ जाहाथे दैथायहरो। बिनि थाखाय आं बिराद माने आफुथि थाबाय रायजो राजानि सिगाङाव। दिनै आंनि फिसालानि नामा सेबक गयारी। आंनि मुङा सम्पा गयारी। बे गामिया निजोरापारा होनो। जोंनि न'खरावथ' अनेक माबा जानानै थांबाय। दिनै आंनि फिसाया बेबायदिनो गोदाव सोराव दिनै बेमारबो जादोंमोन, ब्रेन खाराब। बे ब्रेन खाराब जानानै नायाखै नङा नायदों बेखौ बुहुदनो गोबां थाखा फैसा थांबाय न'खरनिफ्राय, धन सम्पति। ओमफ्राय दिनै नायबाबो हामाखै। ओमफ्राय गेजेर ससेयाव हामनाय बायदि जाबाय। हामनाय बायदि जानानै ओमफ्राय आरो जाफिनो आरो हामो। ओमफ्राय बिदिनो गेजेर ससेयाव हामनाय बायदि जानानै बियो बाहेराव थांसै, आङो न'आव मा खालामबाय थानो, बाहेरावनो थांनानै आङो मावहैनोसै नामा बिदि होननानै बियो न'निफ्राय ओंखारलांदों आरो तामिलनाडुआव। ओंखारलांनानै दाना मावाखै नङा मावहैदों बियो 12-13 दिनखौ। 12-13 दिन मावनानै ओमफ्राय जेनेबा लोगोफोरजों एसे नांलायनाय बायदि जादों। ओमफ्राय नांलायनाय बायदि जानानै ओमफ्राय जेनेबा मालिकआ एसे बुंदोंमोन जाहैदों। बुंनायाव बियो रुमनिफ्राय ओंखारलांदोंनो आरो
बे ओंखारलांनायनिफ्राय दिनैसिम गैया खबर। लोगोफोरनियाव कन्टेक्ट मोनबाय थादोंमोन, ओमफ्राय ओंखारलांनायनिफ्राय गैया दिनैसिम गैया आरो। गोबाव जानाय खबर गैया। इयो जुन मासाव खेबसे सोरनिबा मबाइलजों खनसे फन खालामहरदों न'आव, ओमफ्राय फंनै फंथामल' दसेल' रायलायदों आरो। दसे रायलायनानै ओमफ्राय गावनो आथुर आथुर दानफिनबाय, मालायनि मबाइलसो, आं मालायनि मबाइलजों गोबाव रायलायनो हाया होननानै। ओमफ्राय दानबाय नालाय, ओमफ्राय आंबो दोनबाय। दोननानै ओमफ्राय आरो बेलासियाव बे मानसिनावनो सोंहरफिनदोंमोन आङो, जायनि मबाइलजों फन खालामदों बे मानसिनाव सोंहरफिनबा ओमफ्राय बे मानसिया बेयाव गैला, दहायनो ओंखारलांबाय होननानै बुंबाय। बिदि होननायलाय आङो थाबाय आरो। थानानै ओमफ्राय उनाव बिदिनो थायै थाबाय, दिनैसिम खबर गैफिना आरो मानसिया। फनबो खालामाखै, जोंबो खालामहरनो हाला, गावनावथ' मबाइल गैखायानो। जेनेबा सोरबाफोर नुबाय बायोबा लाबोनो हास्थायो आरो, जेनेबा मोनबा। गावनिनो फिसाय जाहैबाय नालाय। माबा मोनसे जाहोन माने जेनेबा बिदिनो सैथाननि माबा फाव फान्दायनायाव बिदिनो जानांबाय खोमा बियो। बेमार जादों जेनेबा। दिनैसिम बिनिखायनो आङो दिनै रायजो राजाफोरनिसिम गोबां खावलायहरनो गोसो जादों, जाहाथे जेरावखि थाया मानो बियो दिनै न'आव खबर हरजानायखौ आं लुबैदों आरो आंनि फिसायाबो बायसान्स बे निउसखौ नुयोब्ला अननानै गावनि बिसि होननानै जेन कल खालामो, जेन जों बेबायदि मोजाङै मिथिनो जों लुबैयो आरो। बिसोरखौ फोरोंनाय मानायाथ' दिनै गोबां खस्थ'। दिनै बेबो जेबो मावनो रोंला दांनो रोंला जाबायना, जों न'खर सलायनाया गोबां खस्थ' जानानै दं आरो दायो। मा खालामनो उफाय गैया, खस्थ'नि गेजेरजोंबाबो जोङो सोलिगासिनो दं आरो। जेनेबा दिनै फिसाजोआ मेट्रिक पास जाबाय, ओमफ्राय उन्दैया दासो 8 बोसोर क्लास 3 मोनबायमोन। दिनै बे बिफानि थाखायनो बेबायदि गोदाव सोराव जानानै थानांबाय आरो। फरायनाय गद गैया मा गद गैया जानानै दं आरो दा।